सानाव बेरायनोसै नैबेना नुयैनि सिगां सेन्टिनेलखौ जोंनो होग्रोनांगौ बिनि मोखांखौ नुनाय नङा होमबा मोनसे थांनाया द'खौ सुथिंबाबो Rikang. Serang ang nisnoi lang wali be habako. Dahoro hoननानै रश्मिखौ नुबाय नै सारांनायखौ एसे मिनिहरलाय ओरैजाय इहि होनब्रा औ मिनिथ' फुंब्रैलाय लांबाय आंहा बांद्राय मिनि जाला मोसानाया आंसो जुरिजेनदों नङा गावहारुनाव नुबैयासै होनना बुंदों मानसिखौ सिगांना बेदर Ron bro. Hai ini bro.